सोरा नङा अलरेडि हाबबाय बिथाङा दिनै चिराङाव चिरां जिल्ला बिटिएफनि बानजायनायाव मोनसे जोंहा दिसपुर सल' मोनसे रेलि दं आरो बे रेलियावनो दिनै खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफ हान्जायाव हाबफैबाय। जों मिथिगौ जे बिपिएफ हान्जाखौ नागारनानै थांदोंब्लाबो बिपिएफखौ नागारनानै खाम्फा बरगयारीया बारा गोबाव थानो हाया। बिथाङा मास मोनथाम मोनब्रै मोनबानि गेजेरावनो जोंनि बिपिएफ हान्जायाव गरायबोफिनगोन बेखौ जोंहा सिगांनिफ्रायनो रोखा मिथिनानै दंखायो। दसे समनि थाखाय मानिबा थुब्रायनाय दंमोन बेनि थाखाय बिथाङा दिनैहाय हान्जाखौ नागारनानै थांदों आरो दिनैहाय बिथाङा मास मोनब्रै मोनबानि गेजेरावनो जोंनि हान्जायाव गरायबोफिनदों। एथ' गोरलै नङा बिपिएफखौ जोनोम होगिरि बिटिसिखौ जोनोम होगिरि बिटिसि सुक्ति खालामग्रा बेबायदि सासे नेताया दिनै नैबे टिमखौ बिपिएफखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनानै खामानि मावहैनाया बिथांनि थाखाय खुनु दिन सम्भब नङा, असम्भब। बेखायनो दिनै बिथाङा गिदिंनानै बेवहाय फैफिनगोन बेखौ जोंहा मालांखायावनो फोथायनाय दङमोन आरो बे जोंनि फोथायनाय जोंनि साननाया दिनै रोखा जाबाय। खाम्फा बरगयारीनि बिपिएफ हान्जायाव गिदिंबोफिननायखौ जोङो गोरबो गोसोजों माने बिथांखौ रंजा खुसि जों बजबनानै लाबाय आरो बिथांखौ दलखौ गोख्रों खालामनो थाखाय जाहाथे खामानि मावनो लिडारशिपखौ होयो माने सिगाङाव जेरैहाय हाग्रामा महिलारिखौ सहाय खालामनानै दल आरो सरकारखौ गोख्रोङै सालायनायाव मदद खालामदोंमोन बेबायदि जाहाथे मदद खालामो बेखौ जोङो आसा थिबाय आरो बिथांखौबो जोङो बरायनानै लाबाय। निस्सय लासै लासै बयबो फैगोन, मानो फैया जानो, बयबो फैगोन। खिन्थु दिनैसिमहालागै बिथाङा मा सानदों आं बुंस' हाया। खिन्थु आं सानो सानसे बेलासे बिथाङाबो हयथ'बा बिपिएफ हान्जायाव गरायबोफिननानै जाथि समाज आरो देश अर्थात बिटिसि बेखौ सेबा खालामनाय गोख्रों खालामनाय रायजोफोरनि मोजां मावनायनि थाखाय बिथाङाबो निस्सय उचित प्लेटफर्म हिसाबै बिपिएफआव फैयोबा बिराद मोजां जागोन आं बिथांखौ खावलायदों।